BPF दोलोआ रायजो राजाफोरजों सावरायनो जेबो एजेन्डा गैला नामा? राजखान्थि फोथाराव राजखान्थिनि बाथ्रा सावरायहैनो टपिक नागिरनानै मोनाखै नामा BPF दोलोआ? बेनिखायनो धोरोमनि बाथ्रा लानानै गुबुंले राजखान्थि गेलेनो नाजादों नामा? धोरोमखौ लानानै मुगैथाव राजखान्थि खालामनो नाजादों नामा BPF दोलोआ? मालाबा आरो मा खालामो सुनिबार सोरबा बिस्तिबारावसो लगायो सुनिबार बिस्तिबारावसो शिबबार पार्बतीया खावब्ला नुजाफैयो आरो बे सोंथिया जों खालामनाय नङा बे सोंथिखौ खालामदों रायजो राजाफोरा नंगौ बे गोख्रों सोंथिखौ खालामदों ससियेल मिडिया बाहायगिरि रायजो राजाफोरा 31 नं सिडली विधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ फैगौ 13 नबेम्बरावनो खुंजागोन 31 नं सिडली विधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिया बे बिसायख'थिखौनो नोजोर बोनानै राजखान्थि दोलोफोरनि बिसायख'थि फोसावदिं मेल खालामनायखौबो नुनो मोन्दों गावबागाव दोलोनि एजेन्डाखौ लानानै बिसायख'थि फोसावदिं मेलखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनायखौबो नुनो मोन्दों बेबादिनो BPF दोलोनि दैदेनगिरिफोराबो गावसोरनि बिजाथिखौ देरहाहोनांगौनि थांखिजों रायजो राजाफोरखौ लानानै मेल मिटिं खालामनायखौ नुनो मोन्दों बिसायख'थिनि मुङाव मेल मिटिं खालामनायाव रावहाबो जेबो बुंनांगौ गैया नाथाय राजखान्थिनि मुङाव धोरोमखौ गुलाय गुजाय खालामनो नाजानायखौ नुनानै BPF दोलोनि सायाव गोख्रों रावजों सोंथि सिखांदों नंगौ धोरोमनि मुङाव मुगैथाव राजखान्थि गेलेनो नाजानायखौ ससियेल मिडिया बाहायगिरि रायजो राजाफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों BPF दोलोखौ मख'नो गोनांदि सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थिखौ लानानै रायजो राजाफोरजों सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लादों सेन्ट्रेल युथ BPFनि दैदेनगिरि जितेन मुसाहारिया बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमनि सायाव जितेन मुसाहारिया लाजि फोनांनानै मुगैथाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों जितेन मुसाहारिनि बे गनायथावै बाथ्रा बुंनायफोरा दायो ससियेल मिडियायाव गोबारै गोसारनायखौ नुनो मोन्दों बेखौ लानानै दायो बाथौ धोरोम सिबियारिफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों जितेन मुसाहारिखौ आरो बेबादि राव बाहायनानै बिसायख'थि फोसावदिंनायनि थाखाय जितेन मुसाहारिया निमाहा बिनांगौ होननानै दाबि खालामदों खायसे सुबुंफोरा बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि जितेन मुसाहारिया तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलबारि गामिनि थागिबि गोबाव सम तामुलपुर दख'रा एबसुआव बिबान लानानै खामानि मावनानै ओनसोल नाङैनो बयजोंबो समाज सिबियारि महरै सिनायजादोंमोन तामुलपुर दख'रा एबसुनिफ्राय बिबान नागारनानै UPPL दोलोआव हाबदोंमोन नाथाय बेयावबो थावरिनो हायैनि साननैसो सिगां BPF दोलोआव हाबदोंमोन जितेन मुसाहारिया दायो BPF दोलोनि जानानै राजखान्थि खालामनायनि मुङाव धोरोमखौ गुबुंले खालामनानै रायजो राजाफोरनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनो नाजानायखौ नुनो मोन्दों बे समाव जितेन मुसाहारिनि सायाव ससियेल मिडिया इउजारफोरा माखासे गोनां बाथ्रा बुंदों सोंखारिदों आरो निमाहा बिनांगौनि दाबि खालामनायजों लोगोसेनो आयेनारि राहा लानांगौनि दाबि खालामदों बे समाव जितेन मुसाहारिया बाथौ धोरोमनि सायाव माबादि गनायथावै राव बाहायनानै लाजि फोनांदों बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन जोंनिथिं मा जादों बाथौआ बांसिन ना बाथौआरिया एकदम बाथौनि बिथाया उरलायनाय एकदम हाग्रा रज'लायनाय जिराया बायलाला आलारि बाथि लगायग्रा बे बाथिया फुंबा थाइलै दै सारनाय बे लथाया ओरै खामग्रा थाइलै मालाबा आरो मा खालामो सुनिबार सोरबा बिस्तिबारावसो लगायो सुनिबार बिस्तिबारावसो शिबबार पार्बतीया खावब्ला नुजाफैयो आरो हायोबा सानफ्रोमबो लगायगोन गोरलै सानफ्रोमबो लगायबासो इसोरा नोंखौ नायगोन मा खालामदों मा मादों बियो होमबासो साफा जालाङो जानांनि खामानियाबो जालाङो इसोरखौ सिबिबा मिथिबाय थाबा बेनिखायनो सानफ्रोमबो ना बेदर जानाङानो सानफ्रोमबो ना बेदर जाबा लुखिया एरा होयोनो मा लक्ष्मिया माइनावा एरा होयोबा न'खराव अभाब अभिजग माइरं जानाय नङा माइ जानाय नङा नोंनि न'आव बेनिखायनो